खुलुमबाय लोगोफोर आं दिनै संनो नागिरदों चिकेन ग्रेभि गिबियावनो आङो बेदरखौ रुनानै लाग्रोबाय बिदि रुनानैसो जानांगौ दे मेडिसिन होयो नालाय बेदरफ्राव ओमफ्राय आं आलुफोरखौबो हानानै लाबाय नै थावा दुंनायखाय पियासखौबो होनानै होबाय ओमफ्राय बानलुफोरखौबो देनानै लाखाबाय माने बिदि मावग्रोना लानानैसो भिडिअ बानायनाय जायो आरोना स्टेन्डबो गैया नालाय केमेरा दोननो ओमफ्राय आरो सोरखौबा लाहोनोबो माने अपेनलि भिडिअ बानायनो लाजियो नालाय ओमफ्राय आङो संख्रि हालदै ओमफ्राय जिरा एसे होबाय जाब्रां एसे देनाय दङमोन नालाय बेखौबो होनानै होबाय माने जोंहा बांद्राय मस्ला मस्लि जाया नालाय बिदिनो सिम्पोलै जायो ओमफ्राय आङो बिथिं आलुबो हरखाबाय ओमफ्राय टमेट'खौ होबाय थाइसे माने एसे कालारफुल जाथों होननानै दसे मोजाङै एवफ्रामना लानानै आङो दैखौबो होनानै होबाय नै आंना जाबायानो लोगोफोर लास्टाव आङो एसे गंगार दुन्दिया होनानै होबाय गंगार दुन्दिया होबा बरिया मोदोमो नालाय ओमफ्राय आंना जाबाय नै रेडि ओमफ्राय जानोबो जा गोथाव जादोंमोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय।